आं नैबेखौ बुंनो लुबैदों जे सासे गेदेमा थुनलाइगिरिनि जि मोनसे गोमालांनाय बेयो जोंखौथ' दुखु होयो आरो बियो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बा बर' थुनलाइ मुलुगाव जोंनि सासे लामा दिन्थिगिरिमोन होनबा बांद्राय बुंनाय जानाय नङा आरो सासे गोग्गो गोथार गोसोनि सुबुंमोन सैथोजों सोलिग्रा जोंनिनो सासे बिफा बायदि सुबुंमोन बे सुबुंनि गोमानायाथ' दुखुखौथ' होगोन आरो होखादों बयनिबो गोरबोआवहाय दा आंनि बेखौ एसे बुंनो लुबैनाया बेनो जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ जाय समावहाय थांनानै थादोंमोन बे समनि गेजेराव जि हाबाफोरखौ मावलांबाय बे जोंनि मोनसे थुलुंगानि फुंखा जानानै थागोन आरो जों बे थुलुंगाखौ लानानै जोंबो जा हायो जेसे हायो गावबा गाव नाजानायनि गेजेरजों जोंबो बर' थुनलाइ मुलुगावहाय एसे एनै बिहोमा होलांनो नाजायोबा बे मोजां जागोन आरो बे नाजानाया बयनावबो थानांगोनखौ आं बुंनो लुबैयो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ फंसे बाथ्रा बुङोमोन बेखौ आंहा गोसोआव दङ बियो बुङोमोन जे बुहुमाव बयनिख्रुइबो देरसिन धोना मा होनोबा बिथाङा बुङोमोन सुबुं धोननि बाथ्राखौ बुङो सुबुं धोन हिउमेन रिसोर्सआनो बुहुमाव बयनिख्रुइबो देरसिन धोन होननानै बिथाङा बुङोमोन आरो बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव बा सुबुं समाजनि गेजेराव सुबुं हारिनि गेजेराव एना एनिफोरखौ लुबैयामोन हिंसा हिंसि खालामलायनायखौ लुबैयामोन सैथोजों जिउ खांनानै सैथोखौ गोरबोजों फोनांजोबनाय सैथोजों खामानि मावनायखौनो बिथाङा हास्थायोमोन आरो गावबो बेनिनो सासे नेरसोनथि बायदि जोंनो गावनि खामानि मावनायनि गेजेरजों दिन्थिलांदों बिदिन्थि होलांदों ओंखायनो सैथोखौ जों जेब्लाबो नेवसिनो हाया बा सैथोजों जोङो जेब्लाबो आगान सुरनानै खामानि मावनो सोलोंनांगौ बेखौ जोङो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जे मावलांनाय फोरोंलांनाय बेनिफ्राय जोङो रोखा जायो दा दिनैहाय जायखि जाया जोङो बेखौनो बुंनो इयुननि समफ्राव जोङो बोरै हायो बिथांनो जोंनि मोजां मोननाय सिबिनाय बेखौ बोरै होलांनो हायो जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों जोङो नाजालांगोन बेखौ जोङो बयबो जोंनि बर' सुबुंफ्रा खामानि मावनांगोन आं बेखौ फोथायो मानोना मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन दहाय आङो बिबुंथिबो बुंदों जे जोंनि बर' रावा मोनसे समावहाय हांखो नागिरनानैबो जों सोमावसारनांदोंमोन बे रमान हांखो जाय समाव 1972 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन बे समाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआबो जोबथेसालियाव जोबना दोनजादोंमोन पुलिसजों बुख्रुब जादोंमोन सासे सोमावसारारि होननानै दाय होजानानै जोबथेसालियाव जोबना दोनजानाय सासे सुबुंमोन आरो बिथाङा आं मोनथिगौ आफादगिरि जाय समाव बिबान लादोंमोन बे समावनो बड' लिबारेसन टाइगार आसाम सोरखारा भारत सोरखारजों रायज्लायनानै बर'फोरनि रैखाथि थामोनथाखौ लानानै सोमावसारनायनि मोनसे गोरोबथा जादोंमोन बेयो थांनाय 2003 मायथाइनि 20 फेब्रुवारि जादोंमोन ओंखायनो जोङो बे बाथ्राखौ रोखा जायो जाय समाव बिटिसिखौ गोरोबथा खालामनाय जादोंमोन बा सागान होनाय जादोंमोन बे गोरोबथानि गेजेरजोंनो बर' रावखौहाय जोङो 9थि फारियाव भारत संबिजितजों गनायथि मोनहोनो हानाय जादोंमोन दा बर' रावा गोजोनथाव बाथ्रा दाखालिसो थांनाय 22 अक्ट' नभेम्बरनि बे 22 अक्ट'आवहाय भारत संबिजितनि जि मोनसे संबिजित भारत संबिजित बेखौ बर' रावाव साफायनानै फोसावनाय जाबाय बेयो गिबि खेब भारतनि जारिमिनाव बुंनांगोन जोङो बे सनानि हांखोजों लिरनानै थाजासिगोन जे बर' रावाबो भारत संबिजित बेखौ सुजुनाय जाबाय फोसावनाय जाबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा दा बेनि थाखाय गोब्राब खामानि मावलांदों ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारमोनहा बिथांमोननि नाजानाय बिनेस्वर ब्रह्म सारमोननि नाजानाय बै समनि थुनलाइ सिबियारिफोर गेदेमा सुबुंफोरनि नाजानायनि गेजेरजों बर' रावा दिनैनि नैबे स्टेजसिम सफैबाय दा बेखौ फोथांना लाखिनाय बेखौ अनसायनाय बेखौ फरायनाय बे बिजोंखौ जोङो गोजौ देखायनायनि गिलिर बिबाना जों बयनिबो सायाव ओंखायनो जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों गोथार थांखि लानानै बर' रावनि थाखाय बावसोमनानै जों खामानि मावनो नांगोन बर' रावखौ जों बावसोमनांगोन बर' रावनि थाखाय जोङो सिबिलांगोन ओंखायनो जोङो बर' बिजोंजों जोंनि गथ' गथायखौबो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद
बर'नि माखासे माहारि गौथुम बर' थुनलाइयाव गासिबो जोङो नाजालायगासिनो दङ आरो बेयो जाफुंसार जाथों इसोरा बोर सारस्रिथों मोनसे समाव बर' रावा बुहुमनां मोनसे थुनलाइनि महरै जायगा मोनहैनो हाथों आरो गोजोनथाव मोनसे रादाबखौ जोङो बर' हारिनि गेजेराव लाबोनानै होनो हाथों।